रुपुहियाव ट्रेक्टरजों बाला हा जावनायखौ रायजोफ्रा बन्द खालामदोंमोनब्लाबो गोबाव समनिफ्रायनो रायजोनि खोथा मानियाखै। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय रुपुहि गोजोनपुरी गामियाव रायजो राजानि खोथा एबा खावलायनायखौ मानियाजासे माखासे असाधु फालांगिरिफ्रा जानला मानला अन्थाइ बाला आरो हा जावनानै ट्रेक्टरजों रोगानायखौ नागाराखै। लोगोसे पुहुमारा दैसानि दैयाबो खुरखाबाय थानाय समावनो ट्रेक्टरजों लोब लोब बाला हाबोगासिनो दं होननानैबो दरनै गामिया बाला हा जावनायखौ फाननायखौ बन्द खालामदोंमोनब्लाबो रावबो रायजोनि खोथा मानियाखै होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों आरो खनले खनले बुंसेयावबो रावबो खोनासङाखै। गावसोरनि गोसोबादि जावना रायजो राजानि गोबां खहा खालामो। रायजोनि जाय माना खालामो बिथांमोनखौबो धमकिसो होयो। पुलिस आरो फरेस्ट प्रशासननिफ्रायबो जेबो खालामफैया। सानसेबा थुला हाद्रिजों थांनांगौ जायो। गामिनि रायजो राजा बिथांमोनहा गोदोनिफ्रायनो गोबां ट्रेक्टरजों बाला हा जावनानै फानहरो। गोजान गोजाननिफ्राय फैनाय बे जायगानिफ्रायनो बाला हा लांनानै गुबुननो फानबोगासिनो होननानै फोरमायदों। बिनिखायनो दिनै गंनै रायजोआ ज' जानानै बाला हा जावनायखौ फाननायखौ बन्द खालामफैदों आरो दैमा रुगुङाव न' थानाय गासै रायजोफ्रा गिखांनाय फैदों। बहुदानो थारमाने मोजांनि थाखाय बादा होयो आरोना। जोङो बारा गेदेर नङा, जोंनि गामिया 25 गिरिसोल' आरो माने बादा होदोंमोन सेक्रेटारि प्रेसिडेन्टआबो आगोलनिफ्रायनो। बाथौ गेजेरजों हाबनाय जायोना, ओमफ्राय बाथौ गेजेरजों दा हाबला बर्थमान बेलेगा लामा होदो आरोना। बेलेग लामा होनायजों बिसोरो हाबनानै सासे सानैल' नङा, जों गंसे गंनै बेलसाजों बोना लांनायखौ जेबो सानामोन जेनेबा। ओमफ्राय ट्रेक्टरानो जि गोबां जाखायो, मालाबा एकदम ग्रिडल' जायो आरो ओरैबायदि माने जों ओरैनो दैमाखौ गिनानै थाखायो। ओमफ्राय दा 15 खान गाहाम ट्रेक्टर जुदि सोबाय थायोबा हायाथ' ओरैनो गुरै जाना दंखायो। दैयानो जिबायदि देरबाथाय फुरा दंफाङैनो फैलायनाय जायो नालाय, जों इनि कारनै बालानि सायाव जुदि इदि ट्रेक्टर बोबाय थाबाथाय हाया गुरै जाना बांसिन खहा जागोन होननानै जों सानो आरो। ओंखायनो बयखौबो जोङो मानिजानो लुगैदो। मा गामि आरो मा दैमा होनदों? इयो गोजोनपुरि, ओमफ्राय दैमायाथ' रुपुहि पमरा गोलैयो। ओरैनो अखा हाबाय थानाय समाव दै अखाखौ इसोरो दै लोमबाथाय हाबनो हाखाया, हाबनो हानायालाय। ओमफ्राय अखा गारबाथाय बिदिनो साननैसो बोथोर होबानो हाबजायो आरो ट्रेक्टरा। ओमफ्राय जायो ब स्कुटिजों दोनहैग्रायाबो स्लेक जायो, बहाबा साइकेलजों स्लेक जायो। आरो फिरनो बेफोर रानबाथाय आरो न'खरफोराबो खस्थ' मोनो, ओरैबायदि धुला उरायो माने। ओमफ्राय बेफोरखौथ' इसोर बुजिया, गावसोरनि मोननांगौखौ मोनबानो जागोन बिदि रखम आरो मानिलायनांगौ। हाग्रानिफ्राय फैयो, इयो पमरा दैमा होनो। खालामनो जों लुगैदो, थारमाने बयनिबो थाखाय मोजां आरो जुदि इसोरबो मानिलायोबाथाय। मानो होनबा दिनै दैमायानो गोजान नंखाया, जों बेसे गोजानखाय जोंनिया न'आनो खाथिथार। हरनि गेजेराव जुदि खुरख्लाना जुदि बोहैयोबा जों गथ' गथायखौ लानानै बेयाव खारस्लाबनो हानो। जोंल' नङा, बाखियाबोथ' बहुद खहा जागोन ना। दैमाजोंथ' देरगानो हायाना, मालाबा ओरैनो इदि जावबाय थाबाथाय बांसिन खहा जागोन आरो उल्थासो फैदो। बेनि थाखाय जों जुदि दैमाखौ लामा दिहुननायफोरखौबो जुदि सुबिदा मोनोबाथाय जों लुगैदो आरो। ओरैनो इदिहायथ' फैफेराखैयानो, नुफेराखै। जावो आरो जावनाया, बादा होग्रा रावबो बर्थमान गैथ'वा इदि। ओमफ्राय खालि बादा होदोंमोन साननैसो, इदिनो रायजोनि बिबानगिरिफोरा मानियाखै आरो इदि।